उछाला सीने से पैरों पे दिल को टिकाना है सीधा पास करो दिल अब गोल निशाना है सौफैथारसिगोन गोजोननि नोगोर क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय जारिमिनारि 130थि दुरान्ड कापआ फैगौ 5 आगस्ट खालारनिफ्रायनो दुरान्ड कापआ जागायगोन आरो गिबि सानखालिनो बिटिआरनि नायल'जाल' मोनसेल' साबसिन जोलुर गेलेनाय हानजा बड'लेण्ड एफसि बिदिनो फैगौ 22 खालाराव दुरान्ड कापनि 130थि बिसाननि ट्रफि फोसावदिंनाय हाबाफारिखौ लानाय जागोन मख'नो गोनांदि दुरान्ड कापआ एसिया हादोरमानिनो बयनिख्रुइबो गोजामसिन जोलुर बादायलायनाय काप आरो बेयो मोनसे जारिमिनारि जोलुर बादायलायनाय खाफाल गोनां होनना बुंनांगोनदि जारिमिनारि दुरान्ड कापआ बिटिआरनि गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय साइ गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो खाबु मोनबाय बेयो जोंनि बिटिआरनि थाखाय खाफाल गोनां होनना बुंना लानांगोन गोजोनथावसिन बाथ्राया बेनोदि दुरान्ड कापआव बिटिआरनिनो हानजा बड'लेण्ड एफसिआबो गिबि सानखालिनो राजस्थान इउनाइटेड एफसिजों बादायलायनायनि खाबुखौ मोननो हादों दासान्दि दुरान्ड कापनि थाखायनो गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय साइ गेलेग्रा फोथारखौ गेलेगिरि आरो नायगिरि बिथांमोननि थाखाय सुबिदा गोनांसिन साबसिन हामसिन खालामनो खामानि मावनाया सोलिगासिनो दं थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE नीट CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन